नै रहि बेहेरगावनि फुंबिलिनि गोजोन्थों लोगोफोर नै आङो दुकान अपेन खालामबाय नै फुङावनो फैनानै आरो गथ'फोरा स्कुलाव थांबाय ओमफ्राय दिनैनि फुङा जोबोद गोजोनथाव आंनि थाखाय आंनि उन्दैनि लोगो मोनदों आरोना क्लास 5 निफ्रायनो फरायनाय लोगो मोनदों नै रहि लाजिनानै जाला मेगना माने मेगन बेस्रां-स्रां जि मोजांखा हाथाइनि मालिगि जि लाजिखायो आरो दा लोगोफोर आंनि लोगोआ ओमफ्राय मिनिबाबो मोजां नुयो रागा जोंबाबो मोजां नुयो सेंग्राफोरानो जि फालो खिथु-खिथुखामोन सिख्लायावहाय खानाया स्र'-स्र'नो मोजांथार नै ओमफ्राय बे आंनि लोगोनो ओमफ्राय लोगोफोर आं दायो मनपुराव थायो नालाय ओमफ्राय मनपुरावनो नै दुकान होयो आङो गेलामाल दुकान होयो गेलामाल साहा दुकान औ ओमफ्राय दा लोगोफोरखौ खावब्ला नुयो आरो आङो सोरबा लुदुदु जादों सोरबा हामख्रें जादों सिनायला लाङा बिनि हौवाखौबो दाखालि सिनायाखैमोन आङो आंनाव बिसलारि दै बायफैलायदों ओमफ्राय दा सिनायलायबाय आरो गोजोनलायबाय लोगो मोननानै हाबा जाखांनानै लोगोखौनो मोनाखैमोन आरो जा गोबाव गोजोननाय मोनदों ना मोनाखै नोंलाय गोजोननाय मोनदों गोजोननाय मोनदों क्लास 5 निफ्रायनो स्कार्ट खान्दा गाननानै जोङो स्कुलावहाय एकदम बेस्ट फ्रेन्ड आथिं लांदां सेन्देलबो गानामोन आरो ना लोगोफोर जोङो सेन्देल गाना मा गाना औ बे समाव ने ओमफ्राय ओरैबायदि इन्टारेस्टिंमोन आरो थाबायनायाथ' माबा स्टाइल गैखाया नालाय आगोलनि गुल्लाब गुत्ताब थाबायखायोमोन ओमफ्राय जाय उनाव थाबोयो हाद्रि जाजोबखायोमोन ने बे समाव फाक्काबो नङामोन ना लामाफोरा जों फरायनाय समावहाय जोङो जनता स्कुलाव फरायोमोन आरोना बाथाबारियावहाय ज' फरायोमोन स्कार्टआ बिनिया मोजाङानोमोन दे आंना बारा खुसि गैयामोन बायनायमोन नामा आंना बायनायमोन बिनिया ओमफ्राय सिलाय खालामनायमोन नालाय खुसि बारा दङमोन इनि स्कार्टआ गोसोआव दङ आंना मना बायदिमोन एसे लोगोफोर ना ओमफ्राय दिनै माने उन्दै समनि मेम'रिखौ गोसोखांफिननाय जादों आरो जोबोद गोजोननाय मोनो एसे गसंदोहाय मा आथिं दंना गैया फालाय गसङा आथिंबो खामब्रां जानाय जेनेबा खामब्रां जालाबायो नामा नै लोगोफोर इसिबां समायना नुयो आं लोगोखौ नै नायलाय दं गारि सालायलायनो बिदिब्ला लोगोफोर नै ओमफ्राय आंनि लोगोनि गारिखौबो देखायनोसै दे आं बिराद मोजांखा स्कुटियाव दायो रिल लानोसै आं आंनि लोगोनि स्कुटियावहाय नै र' देखायहरनि दे आं आंनि लोगोनि स्कुटिखौ बांख्रबलाबायाबो खेबसेबो एफा गोबावजों लोगो मोनबाबो आंनि लोगोआ जि लाजि दाबो लाजिनाय दं सिख्ला बायदि दासो देरहांदों जेनेबा खारबाय नै खारबाय फिसाजोआ लिरलायनाय हिर'इन बायदि नै नुवा माथो खारबारा जा गोसो थोखायोमोन सिख्लायाव सेंग्राफोरा हिर'इन बायदि नुनायखाय जों क्लास 5 निफ्रायनो लोगो मोनदों आरो लोगोफोर नै ओमफ्राय बेहा अगजुलियामाव फिसाजोखौ एडमिसन होफैबाय नालाय बिदि नै कास्टमार फैबा बिदि नांगौनो दखानाव जा खुसि मोनखादों आरो रहिखौ लोगो मोननानै बिरिखौ गोजाखौ नांगौ ना गुफुरखौ नांगौ हा लाजिहाय मालायफ्रा इसि फट' लालायो